बै समनि मिनेश्वर बसुमतारी सार दंफायोमोन एनडिबिनिफ्राय जोंहा धीरेन बर' सार दङमोन सावरायग्रा बिथां दङमोन रन्जन दैमारि सार बिथां गावनो दङमोन लोगोसे गबिन्द बसुमतारी सार बिथां दङमोन। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। मैया दाखालिना मोननैसो कुइसन बा बाथ्रा सोंलायनाय बा बुंलायनाय जादोंमोन बिथां बिक्रम दैमारि आं बिनि सायावबो जेबो बुंथ'ला। ओमफ्राय आरो नैबे सासे दिनै बिक्रम दैमारिनि सायाव माखासे बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों आरो बिनि सायावबो आं जेबो बुङा। टपिकआ मोनसेल'। बिक्रम दैमारियाबो बुंदोंमोन रन्जन दैमारिया उदां जायैनि जाहोन बे बिनि सायाव बाथ्रा बुंबा गोबां खोथा ओंखारलाङो, नाथाय आं दा बुंथ'ला। आरो नैबे फंबाया जे बाथ्रा बुंदों एसे पलिटिकेल रिलेटेड ना बाथ्रा, बिथांनाबो सेम खोथाखौनो रन्जन दैमारिनि सायाव ना माखासे बाथ्रा बुंनायखौ आं जेबो बुंथ'ला। बुंगोन टाइम आरो बोथोरखौ नायनानै। अब्लानि समाव मोनसेबो खोथा लाखिनोबो हानायबो नङाबो जानो हागौ। सम आरो बोथोरजों लोगोसे बावहाय न'आव फैनानै धमकि होद्लायफैनाय बा बबेबा लामायाव जुगुमना थानानै धमकि होनाय बेफोरबो सोलिनाय नङा। सम आरो बोथोरखौ लानानै माखासे बाथ्राखौ सिदा सिदानो थोंजों थोंजों सोर ए सोर बि सोर सि सोर एक्स वाइ जेड बेखौबो जों सिनायनाय नङा आरो बुंनो गोनां बाध्यता जागोन। माखासे बिथिङाव अनलि माखासे बे माबाफोरजों माथुना दोनबाबो जाया। आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन। जेखियानो जाया मानो बिथां सानैनि सायाव आं जेबो बुंथ'ला आरो आं मालाबानो बुंनानै दोनो गोबाङानो बाथ्रा बुंखादों रन्जन दैमारिनि सायाव मानो बाथ्राखौ लाबोआखै, मानो जेबो बाथ्रा बुङाखै, बेफोरबायदि बाथ्राखौ बुंलायसो गारदों आरो बुंगोन बुंखागोन। आं बेखिनि बाथ्राखौबो हजम खालामनांगोन आरो लोगोसे गोबांनो जाथारि वार्ड सोदोबफोर बाहायो बेफोरखौबो आं हजम खालामगोन। सम लानानै आङो माखासे बाथ्राफोरखौ बुंहरगोन। थ' बिदिब्ला जों बे बेक्तिनि बाथ्राखौ एसे खोनासंनानै लानि। बिक्रमनि मैया दाख्लै मोनसे निउस नुदों आङो, जायफोर बाथ्राखौ बिथाङा ससियेल मिडियानि गेजेराव बुंबाय। रन्जन दैमारि सारा जेलनिफ्राय गनाय गयैखौ लानानै आदा बिक्रमा जेरैबायदि बाथ्रा बुंबाय बा प्रमद बर' सार बिथांखौ हारसिङैनो दायनिगिरि नैबे समाव साजायनाय बाथ्राखौ प्रमद बर' सारा जे दायनिगिरि बे बाथ्राखौ साजायनो थाखाय आदा बिक्रम बिथांनिफ्राय खुगानिफ्राय राव ओंखारनायखौ नुनो मोनदों। नाथाय आं नैबे समाव आदा बिक्रमखौ बुंनो नागिरदों, बै समाव बिटिआर एकर्डआव जोंनि प्रमद बर' बिथाङाल'सो सिगनेटरिस नङामोन, बिथांजों लोगोसे माखासे एनडिबिफोरनिनो दैदेनगिरिफोर दङमोन। इउबिपिअनि जोंहा आफादगिरि बै समनि मिनेश्वर बसुमतारी सार दंफायोमोन। एनडिबिनिफ्राय जोंहा धीरेन बर' सार दङमोन, सावरायग्रा बिथां दङमोन रन्जन दैमारि सार बिथां गावनो दङमोन, लोगोसे गबिन्द बसुमतारी सार बिथां दङमोन। नाथाय नोंथाङा बेफोर गासैखौबो दोननानै दिनै प्रमद बर' सारखौल'सो थोंजोङैनो दायनि गासैबो एकर्डनि दायनिगिरिखौ नोंथाङा होनो नागिरनायखौ थारैनो बर' रायजोफोरा दुखु मोनदों बा दुखु फोरमायदों। आदा बिथांखौ आं नैखौसो बुंनो लुगैदों, बिक्रम आदा, नोंथाङा नोंथांनि दोलोआव बिपिएफ दोलोआव बै समनि सिगनेटरिस बा बिटिआरनि सागानगिरि जोंहा धीरेन बर' सार बिथां दङ, नोंथांमोननि दोलोआवनो दिनै दैदेनगिरि जानानै दङ, सावरायग्रा बिथां दङ, नोंथांमोननि दोलोआवनो बिथाङाबो दैदेनगिरि जानानै दङ। ओंखायनो आं नोंथांखौ खावलायनो लुगैदों आदा, नोंथाङा प्रमद बर' बिथांखौ सोंनो होनायनि सिगां बा रिपर्टारफोरखौ मिडियाफोरखौ सोंनो होनायनि सिगां नोंथाङा गावनि दोलोनि बैफोर सानैसो दैदेनगिरिफोरखौ सोंनो थिनग्रोनाया मोजां। मानो होनना बुङोब्ला प्रमद बर' सार बिथांजों लोगोसे
जोंहा धीरेन बर' साराबो जोंहा सावरायग्रा बिथाङाबो मिहिनेश्वर बसुमतारी सार बिथाङाबो बिथाङा दिनै BKWC नि चिफ जानानै दङ बिथांनावबो सोंजायो बिथांनावबो रायजो राजाफोरखौ सोंनो होनो हायो रिपर्टारफोरखौ बिथांनावबो सोंनो होनो हायो नाथाय नोंथांनि बाथ्राफोरा फारसेल' जानानै प्रमद बर' बिथांखौल'सो नारसिननायनि बा दायनिगिरि साजायनो नागिरनायखौ नैबे समाव बर' रायजो राजाफोरा थारैनो दुखु मोनदों बिथांखौ आङो नैबे समाव मोनसे गोसोखांफिनहोनो लुबैदों नोंथांमोना बा नोंथांनि टीमा आदा बिक्रमनि टीमा थांनाय BTC इलेक्शनाव हाग्रामा महिलारि सारनि जानानै BPF नि जानानै जायफोर बाथ्राफोरखौ बुंबाय बर' गामि गामि रन्जन दैमारि सार जेलनिफ्राय गबोयैखौ नोंथांमोना बर' गामि गामि थांनानै बुंहैबाय नङा होमबा दा बर' गामि गामि थांनानै बुंहैबाय जे जोङो BPF दोलोआ गभर्नमेन्टआव फैनाय लोगो लोगो जोङो रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांखिनि केडार्स दङ जेलाव जोबथेसालियाव दङ बेफोरखौ गासैखौबो गहोनायनि जोङो राहा लामा लागोन होननानै नोंथांमोना जेरैबायदि बाथ्रा होदोंमोन बेबादियै दिनै बर' रायजो राजाफोरा रन्जन दैमारि सारनि सार्थआव जायफोर एनडिएफिफोर दिनै जेलाव दङ बिथांमोननि सार्थआव नोंथांमोननि बाथ्राखौ फोथायनानै नोंथांमोननो भट होनानै नोंथांमोनखौ गभर्नमेन्टआव लाबोबाय दिनै नोंथांमोननि बाथ्राया आदा बिक्रमनि बाथ्राया सोलायनायाव थारैनो बर' रायजो राजाफोरा दुखु मोनदों गाबखांनाय दोङो नाथाय बै इलेक्शननि नोंथांमोना बर' गामि गामि थांनाय समाव बै थांनायनि सिगाङाव नोंथांमोना बिटिआर एकर्डखौ फरायनानै नायदोंना नायाखैमोन बा दिनै जे नोंथाङा आदा बिक्रमा बुंबाय जायफोर बाथ्राफोरखौ एकर्डआव लिरनाय गैयैखायनो रन्जन दैमारि सार बिथाङा गवाखै बा गनायनि लामाया खम होननानै नोंथाङा जे जायफोर बाथ्राखौ बुंबाय बै समाव नोंथाङा बा नोंथांनि टीमा बै एकर्डनि लिरनाय लिरिखौ बा एकर्डआव लिरनाय दङ गैया बेखौ मानो नायदिया नोंथांमोना मानो बर' रायजो राजाफोरनि सेराव थांनानै मानो दिनै नंखाय बाथ्रा बुंनानै भट लानानै दिनै नोंथांनि बाथ्राया मानो सोलायफिनखो आदानिसिम आं बेखौनो सोंथि खालामो लोगोसे जुदि नोंथाङा फरायदोंमोनबा दिनै जायफोर बाथ्राफोरखौ नोंथाङा बुंदों मिडियायाव जे एकर्डआव लिरनाय गैयैखायनो दिनै रन्जन दैमारि सारा केसनि बा लिगेलि जेरैबायदि गनो गोनां बेबादिसो गगोन होननानै मिथिदोंमोनब्ला नोंथाङा आं दहाय बुंनाय बादि मानो बर' गामि गामि थांनानै मानो बर' रायजो राजाफोरखौ नोंथाङा बा नोंथांनि टीमा मिसा बुंनानै थखायनानै बर' रायजो राजाफोरनि गोसोखौ खावनानै नङा होमबा गोसोखौ खावनानै बिथांमोननिफ्राय भट लानानै दिनै बाथ्राया मानो सोलायखो बेसो सोंथि जानानै दङ बर' रायजो राजाफोरनि गेजेराव थारैनो आदा बिक्रम नोंथांमोननि नैफोरबादि बाथ्राफोरखौ खोनानानै नोंथांमोननि बाथ्राखौ जायफोरा बै समाव गोसो होनानै बुजिनानै भट होदोंमोन बिथांमोना दिनै थारैनो दुखु मोनदों बिथांमोननि गोसोआ दिनै थारैनो गाबखांदों जे रन्जन दैमारि सारखौ लानानै नोंथांमोना बेबादि राजनिति गेलेनाङामोन होननानै बर' रायजो राजाफोरा दिनै गाबखांनाय फैदों नोंथांनि सोरखौबा दाय जाबसिननाय होनाय बाथ्राफ्रा बेफोर बाथ्राफोरखौ थारैनो बर' समाजफोरा मोजां मोनाखै ओंखायनो आदा बिक्रमखौ आं खावलायनो लुबैबावदों जाहाथे उननि समफोराव नोंथांमोना माबा मोनसे खामानि मावनायनि सिगां बा बुंनायनि सिगां सानग्रोनानै बा नोंथांमोना बुजिग्रोनानै बाथ्राफोरखौ खामानिफोरखौ मावनांगौ आं बेखौ खावलायबाय